लोगोफोर बेयो आंनि आइ ओमफ्राय नैबे जोंनि बाबा। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो नैबे आं रुजुरुमुनि न'खरावहाय सोर सोर दङ आरो रुजुरुमुनि न'खरा माबायदि नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरो ना। नोंथांमोनहा बरिं मोनो नालाय न'आव भिडिअ बानायोब्ला, ओंखायनो भिडिअखौ बांसिन आं न'आव बानायनाय जाया आरो दा दिनै बानायबाय। लोगोफोर नोंथांमोना अननानै दिनैनि भिडिअखौ नायबानो जाबाय। जोंहा बैसागु बोथोराबो जोब्बाय नालाय, रंजानाय मोसानायाबो जोब्बाय नालाय आरो लोगोसे बाहेरायाव प्रग्राम जानायफोराबो जोब्बाय नालाय, दा बिनि थाखायनो आं न'आव भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामसै आरो नोंथांमोनहा बरिं मोनो नाङा। जाहाथे नैबे रुजुरुमुनि न'खरा माबायदि नोंथांमोनहाबो मिथिनायनि थाखाय आरो ना। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अननानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम दे लोगोफोर। नै आंना आइया माने कन्टेनारा खागासिनो दङ, एवनो नागिरदों बेखौहाय। एवनानै बाथोन देनोसै। खुन्थाइ राजासो लोगोफोर, आं जे दहाय भिडिअनि सिगाङाव होनदोंमोन ना आंनि न'खरावहाय साबैसे दं, सोर सोर दं होननानै। दा नै आं खोन्थानोसै लोगोफोर। जोंहा न'खरावहाय आइजों आंजोंल' दङ, रावबो गैया, बिदा फंबायबो गैया, बाबाबो गैया। जोंना बाबाया 9 बोसोर जाबाय थैनाया। दा आइजों आंजों 9 बोसोर खुनुरुखुम जाबोगासिनो दं आरो खुनुरुखुम मथे। ओमफ्राय दा बेनोमोन आरो आं नोंथांमोननो खोन्थाबाय रावबो गैया होननानै। बिनिफ्राय जोंहा नै बिमाया ओंख्रि संगासिनो दङ। मा ओंख्रिथाय मिथिला, मा ओंख्रि संखोथाय? सिब्रु आलु मथर लाब्रानो, मिरामिस। ओमफ्राय जौ गिसिफोर आग्लायनायफोर दंना गैला? मेल्ला नायनोबा र' आंलायबावनो देखायनि। ओंखाम संग्राफ्रा नै जाथारा, नै मेल्ला आग्लायबाय दंबावोसो। लागाव नै जौ बिदैया बाल्थिङाव फिसिनायमोन, गोदै जायाखिसै एसे। जोंहाथ' आइया लोंखाबावासो। बोसोराव खनसेल' जौ सङो, बैसागुबाल' जोंहा। ओरैनोबा संखाथारा, जौनि कारबार गैया। जोंहा जौजों जेबो कारबार गैया, गोरान जेबो मावा। नैबे जौ बिदैखौबो माने जोंहा बैसागुनि नामावसो मावदों आरो आंथ' लोंनायानो जाबावाखै न'निखौ। बे दाख्लै बैसागु रंजानाय समाव सेंग्रा सिख्लाफोरजों गामियाव सोरनावबा खाफा खाबनैल' लोंनाय जादों आरो ना। ओमफ्राय जोंना बिमाया लोंबावाखैसो जेबो। बेहाबो मोसादों मोसानाया, रंजानांगौ नालाय, माने दुखु दाहाखौ ज्राब गारनांगौ ना। दा लोगोफोर आङो नोंथांमोननो न'खौ एसे देखायनाय जोंनिखौहाय दे। बरिं मोनलायबाय बे सोरबा नै नैबे न'आ गभर्नमेन्टनि मोननाय। सिगां बेहाय ओंखाम संग्रा दंमोन आरो बेखौ सिफायनानै दा ओंखाम संग्रा लुफिनबाय। माखासे आं खोन्थानि नोंथांमोननो। नैबावहाय जोंहा ओंखाम संग्रा खालामनो नागिरदों। नैबाव गेस बायदिसिना दोनगोन आरो हनै माबा होखादों, लहा होखादों। आरो नैबे जाग्रा, आरो जोंहा नैबे खथासेया बिमा उन्दुग्रा, आइ उन्दुगोन जाहैदों बेवहाय। ओमफ्राय नैबेयो आगोलनिफ्राय दंखायो। नैबावहाय आं उन्दुयो आरो बिमाबो आंबो उन्दुयो। रुमा आलदा आलदा नालाय। ओमफ्राय नैबेयो साहानि न', सबसे बिराद गोबाव जाबाय। नैबेखौ नायनो लोगोफोर, बे न'आ गासिबो साल गोजाजोब, मिथिबाय ना। नै बे दरजायाबो, बेबो बाथामाबो गासिबो सालजोब, मिथिबाय। मोजाङैनो दङ मुथा मुथि। औ नै आइया खोन्थादों लोगोफोर, माने नैबे न'आ मुथा मुथि 35 बोसोराव आगान होबाय आरो बिराद गोबाव जाबाय। गोदोनि न' बियो लोगोफोर, माने जोंनि आइ हाबा जाफैयैनि सिगाङावनो दंमोन नैबे न'आ आरो फुरा गासिबो सालजोब। बेखौ फानोब्ला 1 लाखनि गोजौआव मोनगोन, 1.5 लाख 2 लाखसोआव मोनगोन आरो फुरा साला मोजाङैनो दंजोबो लोगोफोर। अब्ला लोगोफोर बैसागु बोथोराबो जोब्बाय नालाय, आंबो माने नोंथांमोननो एसे खोन्थानो नागिरदों। आंबोथ' माने बाहेरायाव भिडिअ खालामहैनाय जायो नालाय, मानसिफोरा ओरै साननो हागौ माने बे गथ'आ जेनेबा भिडिअ बानायबाय थायो, न'फ्राव खामानि दंना गैया, मावगोन ना मावा सानो नालाय। दा आं नोंथांमोननो खोन्थानि, माने आं न'आव थायोब्ला भिडिअखौनो बानायनो बायो, मानो होनबा नोंथांमोना बरिं मोनो नालाय। दा नै जोंना नै बारिया नैबे फुख्रि, ओमफ्राय बै नैबे माइ गायग्रा। बेल' नंबावा जोंना हाया, माने दुब्लियावबो दङ माइ गायग्रा, नोंथांमोननोथ' देखायनो हाला। ओमफ्राय नै जोंहा बारियाव मैगं दङ आरो सबाय बिमाया लावला जोब्बाय। दा बेवहायनो आङो जांसि थुनो नागिरदों। सोरबा आंखौहाय
भिडिअ खालामबाय थायो नालाय ओंखायनो सोरबा सोरबा आंखौ माने खामानि मावा न'आव थाया साननो हागौ आं भिडिअनि गेजेरजोंथ' नोंथांमोननो गासिखौबो देखायनो हाया नालाय दा आङो दिनै देखायनोसै प्रुफ खालामसै लोगोफोर एखमबा समावहाय जोंना आइया माने आं मावनांगौ खामानिखौनो मावनांगौ जायो आं बाहेरायाव ओंखारोब्ला आरो आंबो सोलाबोब्ला खामानिखौ मावखायो मावनाया माने आंनि जायगायाव बिमाया बिराद खस्थ' खालामनांगौ जायो एखमबा समाव बेनिखायनो आङो बिमाखौ बेसेबां खस्थ' होबाय थानो ना बिमाया आंखौनो माने फिसाला हिसाबै अनो मायो आंनि थाखायसो थांनानै दं बिमायाबो ओंखायनो आंबो न'आवहाय माने खामानि दामानिखौ मावनांगौ जायो ओंखायनो दा आङो बारियावहाय सबाय बिमा माखासे देरनाय दं लावग'जोब्बाय बैसागु बोथोराव रंजायैनो सप्ता खनसेनो बारबाय नालाय नै दा बारियाव आङो सबाय बिमा जांसि थुनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना अननानै नाय दे बरिं मोननो नाङा जोंना बेनो थोयो आरो नै बारिया बारा बुरजा गैया माने सानैल' जानाय जायो नालाय सब बुद्रुनानै लाबोबाय हाखर जावखानाय दङ बेवहाय थुनानै होनोसै हाखराव थुनानै होबाय लोगोफोरनि आयौ मबाइलाव नांबायलै ओमफ्राय नै सबाय बिमाया लावग'जोब्बाय नै माने मानबायनोनो जायगा मोनासै आरो ओइथिंबो दङ दा आङो हाखरखौ जावनानै लाखाजोब्बाय लोगोफोर बारियाव मा दं मैगं दं नोंथांमोननो देखायनो दे नै मा होनो फाथो दङ जुंखाम दङ आरो टमेट' दङ नै फान्थाव एम्बु आरो भिन्दि दं नै भिन्दि आरो जोगोनार दं नै जोगोनार ओमफ्राय नै सबाय बिमाया बिजौआ नै बेसेबांबा गोलाव लावग'जोब्बाय आरो नै बिथिंबो जासिगोन ओमफ्राय आङो हाखर जावनानै लाखादोंमोन नै दा बेवहाय गासिखौबो जांसिखौहाय थुयै हाफबनानै होनोसै लोगोफोर मि फैथारगोन बेयो मि नै केमेरायाव नाय लोगोफोर आङो दा नै माबाखांबाय आरो गायखांबाय जांसिखौहाय मोजां नुबायना आरो ओरैथिंबो दंबावो नै बिथिंबो गायबाय आरो नै एसे थाबावबाय आरो दा बोथोराबो गाज्रि आरो एसे गायनानै दोनबाय बेनो थोसिगोन खोमा बेनो दुगैनोसै आरामनो नै मान्दैया दै गैया मा गैया बेयावनो मानफबजोबथारबाय आरो दैयावबा बिराद मोजां जाबावगौमोन बे दैयावबा माने मानलाजोबगौमोन नै मैद्रु जानोसै मालाय एवजानोसै आलुजों आराम एवजाबाथाय बरिया मोनबाय लोगोफोर बेयो आंनि आइ ओमफ्राय नैबे जोंनि बाबा लोगोफोर दा मोनाबाय ओमफ्राय दा अखाबो एसे थाइफ्रिगासिनो दं आरो बिनिफ्राय आं मोसौ खाखांबाय जोंनि मोसौखौ नायनो लोगोफोर आं एसे देखायनो दे नै मोसौआ नैबे गाइखेर होग्रा बेना फिसाया नै मासे दङ मासे माने बेल' नङा नै नैबेबो देरबाय आरो लाइट सेरनायखाय गिदों नैबेबो जोख्लि ओमफ्राय नै बियो दामब्रा बिराद गियो बेयो खाजानो नागिरा ओरैनो हट है माथाम आरो जोंना मोसौआ आरो जोंहा ओरैथिं नै बोरमा दंबावो बिमा बेयो खान्दि माने बेना लान्जायानो गैया ओंखायनो खान्दि एम्फौ नांनानै जदों आरो खान्दि आरो जोंहा ओरैथिं फिसा मानै दङ नै मानै दङ दा मोनाबाय नालाय लोगोफोर आङो भिडिअखौ मोनाजासे बानायनाय जाबाय माने मोनायाव मोनसे क्लिप बानायनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नोंथांमोनहा माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन आरो दिनैनि भिडिअखौ सोरबा बरिं मोननो हागौ सोरबा मोजां मोननो हागौ जिखुनु जादोला दिनै न'नि सोमोन्दै एसे नोंथांमोननो खोन्थाबाय आरो दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय उनावहाय आंनि भिडिअखौ नायनो थाखाय उनावहाय बिराद मोजां भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर दतमानि बैसागु फांसन आरो लोगोसे बहाबा थांबावगोन आङो सरलपारा नाइट केम्पिं बानायहैनाय जाबावगोनसो बिदाफोरजों दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर ओमफ्राय फोजोबनायनि सिगां दं आं आइखौ एसे देखायफिननो नै मोनाबाय नालाय ओंखाम ओंख्रि संनो जुद्ध' खालामनांसिगौलाय बहाबा थांनानैसो फैदों बे आइया गुड नाइट होनदो बाय बाय होनदो दे गुड नाइट बाय बाय